खुलुमबाय बयखौबो आंनि Switwni Lama YouTube चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो खनसेबाव बरायनानै लाबाय आरो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय अननाय मोजां मोननाय खुलुमनाय जासिहरबाय गोजोन्थों आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों जिउनि नुजाहोजानाय आरो जिउनि नुजाहोजानाय बे टपिकनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव दान्दिसे इसोरनि गाहाम बाथ्राखौ सोलोंनो आरो शेयार खालामनो थाखाय नुजाफैबावबाय Switwni Lama YouTube चेनेलनि गेजेरजों आरो जोङो बे टपिकखौ मोनसे बाइबेल पार्टखौ जों फरायनानै खोनासंनो 1 करिन्थनि पावलनि लिरहरनाय लाइजाम 12 अध्याय 7 पदखौ जों फरायनानै खोनासंनो आन्थाय जिउनि नुजाहोजानाया गाहामनि थाखाय साफ्रोमनोबो नुजाहोजायो आन्थाय जिउनि नुजाहोजानाया गाहामनि थाखाय साफ्रोमनोबो होजायो जोङो गोथार बाइबेलनिफ्राय पावलनि सिथि लाइजामनि गेजेरजों जों फरायनानै खोनाबाय पावला बे सिथिखौ करिन्थियारिफोरनि मण्डलिनो माखासे समस्याफोरखौ नुनानै बियो समस्याखौ समाधान खालामनो थाखाय गांसेनि लाइजामनि लिरनायजों बे करिन्थआव लिरनानै हरदोंमोन नोंथांमोननि गेजेराव ख्रिस्टनि होनाय दयाफोरा ख्रिस्टनि ओरैनो होनाय जिउफोरा बेबादि होननानै पावला सिथिनि गेजेरजों लिरनानै हरदों नोंसोरनि गेजेराव गावजों गाव थिख' थाख' सानलायनाय नोंसोरनि गेजेराव गाहाय गोजौ सानलायनाय सोरबा धोरोमिया सोरबा पापी बेबादि मोनसे सानलायनाय आरो ख्रिस्टनि जिउआ आंनियावसो दङ इसोरनि गोथार जिउआ जोंनावसो दङ बैनावसो दङ उमुगनावसो दङ सोरनियावबा गैया इसोरनि गोथार जिउआ बेबादि मोनसे थाखो रानलायनाय बेबादि मोनसे सानलायनाय बे समस्याखौ नुहुरनानै पावला गावनि सिथिकनि गेजेरजों बियो समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बियो लिरनानै हरदोंमोन इसोरनि ओरैनो होनाय दयानि जिउफोरा नुजाहोजानायफोरा बेबादि साफ्रानिबो जिबनाव आघात लाबोआ सौदुरनाय लाबोआ लाजि फोनांजानाय लाबोआ निन्दिनाय लाबोआ तुस्स' खालामजानाय लाबोआ साफ्रानिबो जिबनाव जाफुंसारनाय निस्थार आखल आखु थुलुंगानाय फोथायलायनाय खौसेथि अनलायनाय बे जिबनखौसो ख्रिस्ट'आ फोथायारिफोरनि जिबननि गेजेरजों नुजाहोदों होजाबाय बे जिउखौसो होजाबाय होननानै पावला लिरनानै हरदों पावला बेबादि बाथ्रा लिरनानै हरदों सोरबा बे गोथार जिउजोंनो बे इसोरनि होनाय ओरैनो दयानि जिउफोरानो सोरनोबा मेथाइ खननो गोरों सोरनोबा दामनो गोरों सोरनोबा सिफुं सुनो गोरों सोरबा गाहाम बाथ्रा खोन्थाबायनो गोरों सोरबा हिलिं पावार गोनां सोरबा बानजायनो हानाय सोरबा गस्पेलखौ माने खोन्थाबायनो हानाय सोरबा मावख्रुबनो हानाय बेबादि मोनसे मोनफा मोनफा इसोरा ओरैनो दयाफोरखौ मानसिफोरनि गेजेरजों नुजाहोबाय आरो इसोरा बे दयानि गेजेरजों मावख्रुबबाय जोंनि गेजेराव बेबादि ख्रिस्टनि मावख्रुबनाया ख्रिस्टनि आखल आखु आब्रुथिया नुजायो बेखौसो इसोरा जोंनो होदों जोंनि गेजेराव सोरबा गोथार जिउ दङ जोंनि गेजेराव सोरनाबा गोथार जिउ गैया सोरबा मोजां सोरबा गाज्रि सोरबा खोन्थानो गोरों सोरबा बिनो रोङा बेबादि मोनसे सानलायनाय ख्रिस्टनि फोथायारिफोरनि जिबनाव गैया ख्रिस्टनि गोथार बाइबेलाव गैया खालि मात्र दङल' जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय फोथायलायनाय गावजों गाव हेफाजाब होज्लायनाय होसोज्लायनाय
गुरै जानाय सोद्रोमा नम्रता जानाय बे जिबनखौसो इसोरा जोंनो होदों। ख्रिस्ट'आ जोंनो ओरैनो दान होदों बेबादि होननानै लिरनानै हरदों। अनलायग्रा लोगोफोर, जोंनि गोथार गिर्जा न'आव सोरबादि हाबो? माबादि मानसिया हाबो गोथार गिर्जा न'आव? फर एग्जाम्पल, बे गोथार गिर्जा न'आव सोरबा धोरोमिया, सोरबा नेहाथ, सोरबा पापी, सोरबा लांसुनिया, सोरबा मूर्ख, सोरबा गाज्रि, सोरबा मावरिया, सोरबा दुखुथिया, सोरबा हावरिया, सोरबा बालन्ति, सोरबा रान्ति, गोरिब गैजारोङै, ना हमनानै जाग्रा, ना सारनानै जाग्रा, गासैबो थाखोनि सिरिनि मानसिफोरा गोथार गिर्जा न'आव ज' जायो। मानो? ख्रिस्ट'नि उपस्थितियाव इसोरनि अननाया मोनसेखाय, इसोरा बयखौबो अनोखाय, रावखौबो बासिनाय गैयालासे, रावखौबो थिख' थाख' साननाय गैयालासे, साफ्रोमखौबो गावनि दयाजों बजबनानै लानो थाखाय ख्रिस्ट'आ बयखौबो गावनियाव हांख्रायदों। बे संसारनि साननायफ्रा, बे संसारनि मानसिफोरनि साननायफ्रा गोरिब, दुखुथिया, बालन्ति, रान्दिफोरखौ थाखो राननाय, गाद्रा गुद्रा साननाय, गोजौ मासि आवग्रिलायनाय, गाहाय गोजौ साननानै गाहायाव दोनलायनाय बे संसाराव दङ। आसन रानलायलायनाय बे संसाराव दङ। नाथाय ख्रिस्ट'आ बेखौ फोजोबनो थाखाय, ख्रिस्ट'आ बेखौ फोजोबनो थाखाय सैथो, निष्ठार, दद्र, नम्र, खौसेथि, अनलायनाय, जयै जिउ खांनो थाखाय इसोरा गोदान जिबन जोंनो दानानै होबाय। जाय जिबनखौ ख्रिस्ट'नि गेजेरजों जों मोननो हाबाय। जाय जिबना जोंनि गेजेराव अनलायनाय लाबोबाय। जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नियावहाय बेबादि अननाय दङ। जाय अननायखौ बे संसाराव जों मोननो हाया, जाय अननायखौ मानसिफ्रा होनो हाया, जाय अननायखौ जोंनि गेजेराव जों बेखौ मोननो हाया, बे अननायखौ ख्रिस्ट'आ जोंनि गेजेराव फोरोंबाय। आरो बे फोरोंनायानो नोंथांनि जिबनाव साफ्रोमबो ख्रिस्ट' समाजनि मानसिफोरनि गेजेरजों, खृष्टानफोरनि गेजेरजों बे नुजाहोजानायखौ नुजाहोनो थाखायसो ख्रिस्ट'आ जोंनो ओरैनो दयानि दानखौ जोंनो होबाय। बेनिखायनो जोङो जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय, गोदान जाबाय, आरो बे गोदान नुजाहोजानाया साफ्रोमनिबो जिबनाव गाहामखौ नुजाहोनांगोन, गाहाम रादाबखौ खोन्थाबायनांगोन, गाहाम बाथ्राखौ प्रिचिं खालामनांगोन, टिचिं खालामनांगोन साफ्रोमनिबो जिबनाव। बै मिथियै मानसिफोरनि गेजेराव गाहाम आखल आखुखौ, निष्ठार आखल आखुखौ, दद्र नम्र आब्रुथिखौ जोङो लाखिनांगोन। अब्लासो नोंथांनि जिबनाव ख्रिस्ट'नि अननाया जाफुंसारगोन, ख्रिस्ट'नि अननाया नुजाहोजागोन, ख्रिस्ट'नि ओरैनो होनाय दयाफ्रा नुजासार जागोन। इसोरा बे गाहाम बाथ्रानि जिबनाव, नोंथांनि जिबनाव आरो आंनि जिबनाव, गासैनिबो जिबनाव गाहाम थुलुंगानायखौ नुजाहोथों आरो जोंनि जिबनाव मोजां अनलायनाय, खौसेथि, ख्रिस्ट'नि बादि जिउ खांनो थाखाय जोंनो इसोरा बोर होथों। जिसु ख्रिस्ट'नि मुङै जाथों। आमेन। गोजोन्थों।